मियाओ जे 44तम kokborok de ni salo जोंनो हास्टेनि मन्त्रि ओकरा बरम गोनां बिप्लब कुमार देब जोंनो जे चिनी त्रिपुरानि लाइबुमानि जे तुरुक तुरुक 25 बছर सरकार दंबो CPM सरकार दंबो जे हुजाकमानि हुजाकमानि लाइबुमानो तिसावै तुमानि बागै पुइलानो बिप्लब देबनो हामबाय मायाफारो तामुनि हिंगे बो मियानि सालो जोंनो काई दुइटा बेलाइनो दंथकमानि चिनी बागै ते तामुंगाय चिनी बागै बेलाइनो नांगौमानि रिखा बो जे गन्दा सरा तंमानि आसो प्राय 50-60 बছर रंबुई गन्दा सरा अंगै तंमानि न बो kokborok bai bung फेरुई रिखा गन्दा तिसा हिनै ते 18 मुरानो हासुकनि बेरेम हिनै बुमुं kokborok bai फेरुई मानि बागै अबनि बागै आं मनो पाइपलाया हामबाय मारिवो तामुनि हिंगे अब हाइके गोबांमा चिनी त्रिपुरानि हिस्टोरि न हुजागै थांमानो बो तिसा तिसावै तुमानि बागै ते गोबांमा बसगां बो हाइनो सामुंखलेन हिनि आं बुखा खलायो ते अबनो कारिबो गोबांमा अब हाइ बरमुरा रंनो बो बुमुं फेरगा ते गोबांमा बुमुं फेरगा आइपरे महाराजा एयारपोर्ट डक्स नामानि ते एयारपोर्ट न तावबो इंटरनेशनल एयारपोर्ट खलाय रिखा अब चिनी बागै बेलाइनो चिनी हिस्टोरि चिनी त्रिपुरानि लाइबुं बागै बेलाइनो नांगौमानि अबनि बागैनो जों 25 बছर जे खलायमाया जों तिनि 4 बছर बायनो मतामति नुगै दंगो बेबा जागानो अबनि बागैनो बनो आं आनि तरफ तै विशेष करे बनो आं हामबाय मारिव तामनि हिंगा आं बनो पाइपलाया हामबाय रिबो सिरिबाया अब हाइं जाव आरो चिनी हुजाक तंमानि लाइबु मारनो बो आस तुरुक तुरुक तिसावै उइ तंमानि बागै अबनि बागैनो चिनी हास्टेनि मन्त्रि ओकरा बिप्लब कुमार देबनो जों जत पालकै हामबाय माया फारु हाइसि गावनि ते साना मुसुकमानि खाय अबनो ते गोबांमा अब हाइ जे बुमुं गोबांमा बुमुं अब हाइ बांला बाय खलायजाक मारनो तेबो बसगांगो अब हाइकेनो तेबो बुमुं फिलुई kokborok bai खलायनानि बागै आं तेबाइसो बनो रिक्वेस्ट खलायनानि मुसुक अब हाइके जत जागावनो शुधु आरो काइसा काइनैसिमिया पन्चायतनि माध्यम थु